आंथ' गुरनो रोंखाया गुरनो रोङो मोना आङो ना बारा ना रासि नङा खोमा ना मोननो रोङा जोंहा आइयासो गुरगासिनो जोंहा आइया तामाम ना मोनखायो कि मास ओलायसिनो मोनदों ना मोनाखै बा मालायसो होथारदों मा बुस्थुबा ओइ मा बुस्थु ए नायनि र' नोंसोर साला गुरनो रोङा bara subai kau deh gimana cara mas Bali kusia mendang kusia wah kau ibu Nanti agak kusia nah ini udah ang mai butarनांगौ ya खदालजों एथारनो खाबाय बानलु बाथोन ना Gue sih, luar kayak. नोंनिखौ नायनो बोरो मालाय बोराय बुरै बाथोन जागासे लादायबो साहा दिलथु खबाया इबो आराम आराम फिसा फिसा आइनिखौ नायनि खबाय गिदिर लालायनाय बेलाय मासे गय दिखा siapa kita kan halah juga langsung dia mah selesai koi
बा मुत्रा सुत्रा गोरै सोरै मोनदों मालाय आदा कि जासिगोन नोंहालाय माथो दासो माने मालाय कालद्रासनि जेखाइजों होख्लायदों लादाय फिथिख्रि सोर जागोन नों जागोन सेंनाबो माबे सेंनाया ओइ सेंनाबो मोनदों नोंलाय नोंना नों हमाखै